थारैनो दिनैनि साना जोंनि थाखाय गोबां दुखुनांथावना सान। मानो होननानै बुङोब्ला दिनै गुवाहाटी हाइकर्टआ रन्जन दैमारिजों लोगोसे आकबार आरो 6 जन एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांगौ होननानै मोनसे राय फोसावबाय। बे फोसावनायखौ लानानै दिनै एक्स एनडिएफबिफ्रा गोबां दुखु मोनदों आरो दुखु मोननायनि माखासे जाहोनफोर जोंहा दङ। खारन जोङो 2013 मायथाइयाव फर्मेल सिसफायाराव फैनानै भारत सोरखार आरो आसाम सोरखारजों जोङो मोनसे सुक्तिनि बेलायाव जों सावरायगासिनो दङमोन, मोनसे मोजां गोरोबथा खालामनो जोङो सावरायगासिनो दंमोन। नाथाय माखासे सम बारलांनायनि उनाव जों नुनो मोनबाय जोंनि मेगनजों, थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर बायदि मोनसे एकर्डआ जोंनि गेजेराव जानानै थांबाय आरो बे गोरोबथायाव रन्जन दैमारिखौबो लानानै थांनानै बिनि सागानगिरि खालामहैबाय भारत सोरखार आरो आसाम सोरखारा। दा बेबायदि जानायनि उनावबो दिनै बिथांखौ आकबार गुवाहाटी हाइकर्टआ जोबथेसालियाव जिउ जोबजासिम थानांगौ होननानै फोसावफिननायखौ लानानै जोङो बारग' एनडिएफबिफ्रा गोबां दुखु मोनदों आरो बे दुखु मोननायखौ जोङो दिनै रायजोनि गेजेराव जोङो फोरमायनो हास्थायदों। आरो बे जोंनि जि समायसा, जोंनि दैदेनगिरिफोरखौ दिनै जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दोननो नागिरनाय जि मोनसे जोंखौ नासयनाय, बे नासयनायनिफ्राय उदां जानांगौ, बे नासयनायनिफ्राय बारग'थारनांगौ जेरैखि जाया बर' माहारिया, बेखौ दिनै एक्स एनडिएफबिया बुजि मोनदों। आरो बेखौ बुजि मोननानै जोङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों मोनसे खावलायनो हास्थायदों। दिनै बिटिआर गोरोबथायाव जेसेबांखिनि सिगनेटरिफोर दङ, साफ्रोम सिगनेटरिफोरा ज' जानानै दिल्लीयाव अमित शाहखौ खनसे लोगो हमनांगौ। आरो जाय सिगनेटरिया दिनै जेलाव दङ, जाय सिगनेटरिनि लोगोफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ, बिथांमोनखौ दिहुननायनि थाखाय मोजां मोनसे इनिसियेटिभ लानानै खामानि मावनांगौ होननानै जों दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बुंनो हास्थायदों। जों मोनथिनाय माखासे समफोरनि सिगांनो सासे बिटिआरनि सिगनेटरिया जोंखौ बुंनायमोन जे आङो बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आङो खावलायबाय जे दिनै जोंनि लोगो सिगनेटरि, जाया जोंजों लोगोसे दिल्लीयाव एखेलगे बिटिआरआव साइन खालामफानायमोन, बे बेक्तिया दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ। बे बेक्तिखौ उदां खालामनो थाखाय जों मोनसे खामानि मावनो हायो। जों गासै सिगनेटरिफोरा ज' जानानै दिल्लीयाव थांनानै अमित शाहखौ जों बुंहैनो हायो, नोंथांजों एखेलगे टेबोलाव जिरायनाय 27 जानुवारि 2020आव खालामनाय जोंनि लोगो सिगनेटरिया दिनैबो जेलाव दङ, बिथांखौ नोंथाङा उदां खालामनांगौ एकमात्र सान्तिनि खाथिराव होननानै बे मिहिनेस्वर आदा बिथाङा जोंनो फोरमायदोंमोन। बेबायदि फर्मुलाजों जों खामानि मावनो प्रमद बर' बिथांनो आं आइडिया होदोंमोन, नाथाय दिनैसिम बिथाङा जेबो खालामाखै होननानै जोंनो फोरमायदों। आरो जों सम बारलांनायजों लोगोसे नुदों, गोबां मिडियाफोराव बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ बुंसोदों, दिनै जोङो रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय गोबां खामानि मावदों। आंनि खामानि मावनाय मावैखौ दिनै आं बुंनानै माने फोरमायजोबनो हानाय नङा, खिन्थु इसोरा नुगासिनो दङ बेसेबांखिनि बिथाङा माने बाथ्राफोरखौ बुंनायखौ नुदों। बेवहाय दिनैनि तारिखाव जोङो गुरैयै खावलायनो हास्थायदों। जों नुबोबाय जोंनि गेजेराव गोबांथार गावजों गाव बुखिलायबाय थानानै जोंहा जेबो जाया। जोङो बुहुमनि गेजेराव जों मोजोमसेल' जों बर'फ्रा, आरो बिनि गेजेरावनो जोङो गावस्रा गावस्रि जाबावोबा, गावजों गाव जुदि बुखिलायबाय थायोबा जोंनि समायसाफोरा जोबनाय नङा। दिनै जोंहा जिबायदि पलिटिकेलि क्राइसिस जानो थांगासिनो दङ, जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै सिगनेसारनि उनावबो माने अयनायभाबै जेलाव थानांगासिनो दङ, बेबायदि समायसाया जोंनिफ्राय जोबनानै फैनाय नङा। बेवहाय जोङो गुरैयै आखाइ खबजबनानै खावलायदों, बिटिआरनि सिगनेटरिफोर दिनै साफ्रोमबो ज' जानांगौ। नोंथांमोनजों लोगोसे साइन खालामफानाय सिगनेटरिखौ उदां खालामनो थाखाय नोंथांमोना दिल्लीयाव थाबैनो थांनानै अमित शाहजों सावरायनांगौ। आरो जेरैखि जाया हाइकर्टआ जि माने जाजमेन्ट होदों, बे जाजमेन्टनिफ्राय लाइफ मोनसे सेन्टेन्सनिफ्राय, अर्थात जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांनायनिफ्राय बिथांखौ उदां खालामनानै लाबोनांगौ होननानै जोङो खावलायगोन। आरो बे मोनसे लामाखौ जोङो गोरलै नुदों, बेवहाय जोङो खावलायदों। दिनैनि जोङो गोबां बाथ्राफोरखौ जोङो बेजों बे बाथ्रा दान्थेलायबाय थाबा जोंनि समायसाया दिनै जोबनाय नङा। जायफोरा जोबथेसालियाव दङ, एनडिएफबि नि गोबां दावहारु लोगोफोर दङ, जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै जोबथेसालियाव आरो थाफाफिननांगौ होननानै दिनै जि फोसावजाबाय, बे समायसाया दिनै समायसायैनो थाबाय थागोन। बेवहाय बे समायसाखौ दिनै समाधान खालामनो थाखाय आं अन्नानै गुरैयै खावलायदों, जेसेबांखिनि सिगनेटरि दङ, एनडिएफबि निफ्राय सावरायग्रा सार, इउबिपिअ निफ्राय मिहिनेस्वर आदा, एनडिएफबि प्रग्रेसिभनिफ्राय गबिन्द बसुमतारी सार, धीरेन बर' सार, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लरेन्स इस्लारि सार आरो प्रमद बर' बिटिसि बिटिआरनि चिफ, नोंथांमोना साफ्रोमबो ज' जानांगौ। खौसे जानानै थाबैनो नोंथांमोना दिल्लीयाव थांनानै बे जेंनानि सायाव सावरायनानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ उदां खालामनांगौ। आरो बेखौ जुदि नोंथांमोना सम बारहोयोब्ला, गोबाव खालामोब्ला, जों जिखौ रिकुवेस्ट खालामदों बिनि सायाव जुदि खामानि मावाब्ला, बिनि फिथाइखौ खिन्थु नोंथांमोना समजों लोगोसे नुलांबाय थागोन। बेवहाय अन्नानै खावलायदों, दिनै लामाखौ साफ्रोम बर' रायजो राजाफोराबो दिनै नुगासिनो दङ, मा लामाजों दिनै गोरलै खामानि मावोबा जोंनि जेंनाफोरा जोबनानै फैगोन। बेवहाय रायजोनि जि डिमान्ड, रायजोफ्रा जिखौ मावजानो लुबैदों, गोरोबथा समाव जेरैहाय ज' ज' थांदोंमोन, माखासेफोरा उनाव मोनफैदों थेवब्लाबो लाबोदों, माखासेया दिनै जेलाव दंमोन अब्लाबो लानानै थांदों, साइन खालामहैदों, दिनै थिग बेबायदिनो एखे मोनसे गोरोबलायनायखौ लानानै दिनैबो नोंथांमोना दिल्लीयाव थांनांगौ आरो जोंनि बे समायसा, जोंनि दैदेनगिरिफोरखौ बरननायनि बिनि सायाव नोंथांमोना खामानि मावनांगौ होननानै जों एक्स एनडिएफबिया जों खावलायदों। बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।